guys, welcome back to my channel. Asa kalamni nthama boy bemazangin dong, angbo mozangin dong isorni unaw. So dini gobaw somni unaw moनसे godan video la nोंथांमोननि गेजेराव फैलायबाय. ओमफ्राय हयथ' आंखौ अबाव दं सानदों नोंथांमोना आङो दा न'आव दंफैयो मानोना एग्जाम जोबनानै आं मैया फैदों. ओमफ्राय फैनायखौ आं बिदि भिडिअ लालायासै आरो मानोना बासावसो फैदों नालाय एकदम गरमबोमोन सान्दुंबोमोन. ओमफ्राय नैबेयाव फैनानैसो अखा मोनफैलायबाय. स' दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय. आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन. स' नायलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय दिनैनि भिडिअआ न'आवनो मा खालामो स' नोंथांमोना नायलांबाय थादो. दिनै आङो दा माने न'आव फैनायनि खोथा नालाय स' गोथाव जानो लुगैयो नङा होमबा. ओमफ्राय रुमाव थानायावथ' बिदि हारसिंमोन नालाय बिदि जानायफ्रानो माने जानला मानलासो जायोमोन. स' दिनै न'आव फैबाय नालाय मा बाबा मोजां एकदम दिनै मा जागोन मा लोंगोन स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना. ओमफ्राय आङो दा मैथा खाग्रोनि नैबेयाव एसे जोंहा न'निनो बारि होनजाबाय आरो. ओमफ्राय नैबे लबार आथा न'निनो बेबो न'आवनो दङ नालाय फांनैसो बेनो. ओमफ्राय बाखि जेबो गैया लांदां फांदांसो. स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. आङो दा मैथा खाग्रोना लानोसै. ओमफ्राय मिथिला लेवार माबा गैला आरो नैयाव जा मोजांनो. स' नायलांबाय थादो. आइ हाबबोलाय ओरै. ओमफ्राय नै बांगालबो दङ. ओमफ्राय मैथा गोजाबो दङ आरो एसे. ओमफ्राय आं खाग्रोना लानोसै. फ्रेश एकदम माने मैथाजों माजों जागोन मिथिबायना एकदम माने नाथुर लाखिना दोनदों बेसेबा खुसियानो हाला आङो दिनै. दाउबो फै जा मोजां जाखादों ग्रोम ग्रोमनो. आरो मानसियानो गैयाबा जानो सानै साथामल' बिसोरो माजों बाबा ओमफ्राय आगैल'सो सानफ्रामबो बेसे जानो नङा होमबा. जोंहा आरो बेखौनो बायनानै जानाङो. अहर नायो खख्लिंखौथ' अहर होनो. लांथियाथार बे जा दुस्थ' होजोंहाय थांनो थाखाय आंखौ जा खें लेंहरबाय थानायालाय आंजों थांफानो होननानै. फ्रेश खाबाथाय खाजोबनो लुगैयो. नों नायखौ हमलाय बिलाय एसे खाबावनोसै. थोआ र' नाथुरा बुरजा दङ ना आरो दिनै आंबो जागोन ना. स' दिनै सासे र' खाबावनो एसे. बुङालै मा होनो सारायाव होबा एसेल' जागोन. मानो सान्दुंजों स' गाइस ओमफ्राय जों जासिगोन नामा लोगो जाबायथ' आरो एसे नांबावगोनदां. र' एसे खाबावनो खाबाय लुगैयो आंखौ बिदि मैगं नुबाथाय. आखाइ हाया नामा लाखिनो. आखाइ हायाथ' आरो लाखिनो मेव मोनबाय थायो खानो थाखाय. जासिगोनथ' दं खोमा. नै बेखिनिखौ बायबा मा होनो टाउनावबाथाय बेसेबां लागौमोन 20 थाखा 30 थाखा ना बेखिनियावनो. बाट न'आव थाखाबाथाय फ्रेश. ओमफ्राय खान्थाला थाइबेसे दंबावो जानांसिगोन र' गोथावथारनो बिनि खान्थाला. माने इदि ओमफ्राय मानो लाबाय थाखो नोङो दोनहैदो ना. माबा जाम्बाथारलै नों मानसिया. थुत जाम्बा बायदि खालामबाय थायो. हगारदो दोननोसै आङो. ओमफ्राय नै बेबो बायथारनोसै न'आ फुरानाथार गोदोनिनो बियो फार्स्ट खारबो जेनेबा बेनोमोन आरो 12 बोसोर जाबायनो ओइ फैबानो. स' बेखौ आं सायग्रोना लानोसै. स' न'आव फैनानैसो एकदम माने गोसोखौ सान्थि मोनफैलायदों फ्रेशनो. रुमाव थाबाय एथ' गरम आयु थानोनो सुखुवा. नैबेबो न'आ जाथ'वाखैनो जोंना माला जि जाबावगोन थाखा फैसाफ्रानो थोआ माथो.
दे नोंथांमोननाबो आंनि मा होनो चेनेलखौ थाब थाब साबस्क्राइब खालामना होदो ना 1K खालामना होदो थाब थाबनो अननानै प्लिज सायग्रोदो ओमफ्राय अननानै प्लिज नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाब थाब साबस्क्राइब खालामना होदो ना मनिटाइज खालामनोसै थाब थाब मनिटाइज जानायनि लाइकानो 16 ना 17 थाय लाइकखौनो खालामा मानो इदि गाइस नोंथांमोना लाइक खालामना होना शेयार खालामना हो भिडिअखौ नोंथांमोननि अननाय मोनबासो बाबाया गाबज्रिगासिनो आंखौ ना 1K खालामना होदो अननानै प्लिज नोंथांमोना थाब थाब साबस्क्राइब खालामना होना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो नोंथांमोननि सापर्ट मोनबासो नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनबासो आं भिडिअफोरखौ होनो गोसो जागोन नङा होमबा ओमफ्राय थाब थाब अननानै प्लिज 1K खालामना होथारदो ना आं भिडिअ लाबोबाय थानोसै र' माने एग्जामनि थाखायनो द्रप थानाय बायदि जादों ओमफ्राय दा नै खालामफिननोसैलाय ओमफ्राय बाखि मा होनबावनो आरोना बाबा मा होनो अनला मेवाइ दाउ जायाखै जा गोबाव जाबाय जाफेराखैनो खालि मेवाइबा मेवाइ ओरैनो गोजा बिदिल' जानाय जादों अमाजों जानाय जादों ओमफ्राय बिदि जानाय जायाखै स' दिनै जानोसै ओमफ्राय नोंथांमोन दाबाय थाबाय आङो दा नै दुगैखांबाय ओमफ्रायो फ्रेश जाबाय एकदम बिराद दुगैयाखै जा लेथ्रा खालि गेम ओमफ्राय आङो दा दुगैना लाबाय ओमफ्राय अनलाखौ देना लानोसै जिस्रियालाय न'आव बेनो थोंना थाबा एसे लोंमायर'नो बांद्राय थार आंखौ देना लानोसै देनो रोंना रोङा जाखो रोङो ओमफ्राय एसेल'थार नायो gwbai gaya मानसियानो लेथ्रा बाथ्रा सुहिन देनो रोंना रोङा बिबा मिक्सार मेसिनाबो दाम गोसाथार वालानो साबसिन दे मिक्सार मेसिननिफ्राय कारेन्ट गैयाबा माजों देगोन मेवाइखौबो हाखांबाय अनलाखौबो देना लाबाय मैथाबो सायनानै सुना लाखाबाय ओमफ्राय नाथुराबो संनांसिगौल' अरखौ जरायना लाबाय स' अरदाबावसो संगोन आरोना एकदम दिनै गामि स्टाइल अरदाबाव थाबबो जायो औ जायो दा नाथुर गेवना लाग्रोनोसै खननैबो फोजोबबाय लोगोजों सारा जादु फोजोबबाय केमेरानि माबा खामानि गैथारा केमेराखौनो खेबनो रोङासै ओमफ्राय आंहा आखाइ मोनसेजों खेबहोना संनोसो जायो ना संनोसो जायो गरमथार ओमफ्राय संना लाबाय थानोसै माथो होनबावनो आरो बायला जिला न' मा होनदों थेवबोथ' दाबो जाया बायला जिला ओमफ्राय नै जोंहा थांदोलायलांबाय नै जेबो थानाय नंला ओंख्रियानो गोरान फुफिनबाय
बिदिनो खौबो सोलोंनांगौ अरनिखौबो सासानिखौल' जाया गजब बेइज्जती है लायखोना नांनि हारसिं फैदो बेखौ लायनांला हारसिं गोसोबानो फैयो लायनो हाय जानांगौ मोनसे आंनि मोनसे आगैनि बेसेबा गोबावनि उनाव मस्ला ब्रां ब्रां दुगियाबो मायाबो Oh, coba. Sikulangan. Jaga juga. Jaga nih. mama kuma kunci kuma no aku pada saya Gak bisa apa-apa mari sih. Yang mana lagi ni? Dah kau yang London tu bayo. Kali kan ibu nang go, ada di sana ni. Kau mana lagi kau mana lagi sih? Dah hal di kau dah nak tua, hal di kau nak sih. Kau tahu tak? Kau tahu tak? Suruh lagi dengan saya. Eh, bazi macam ni. Amti suan ni. Hangda, maju langgan pelai. Muda jangan tu. Kami oleh selia ada na, isinya lagi tu. Jangan bimi ane jauh sang nak gereng tad. Yo, muya munya, mau funan dendeng. Aduh,มือทัชเลยมาไม่ทักแต่ว่ามือน่ะเคย มันเสียเท่าเดิมนั้นเท่าว่าพี่มีไว้คุณอาเมื่อจ้องเราหลักเรื่องกุคารีขนาดนี้ไม่ได้เสียขนาดนี้พวกมันเลยดีเราละกุระใจนะแล้วMabedi semua proses kecantikan hal ini proses ada banyak na. Ini kedua cek kepada ada nasi, dah ada tinggal. Itu orang aku tu benar. Sampai aku full boni yang genani, isi macam ni. Dua ibu kan baik, sampai isi boni se. Mana tahu video sampai aku full orang kau, sampai bangde balu ke sebab aku tahu saya. Orang kau bangde ke sana ngas betul. So, ane sampai aku full lagu se. Sampai balu thai ni video ni. Tapi tahu aku kabar mana sampai ada isi aku boni se. Ani song ni stay. Aku tahu saya dia mencela ada. Đóng lùm lại đây đi rồi sao rồi này đi có xả lại xưa cả bây giờ cứ đưa về thả từng gì iya 찾으려면 비브 비 로가 있는 라베야 짜다 내 건춘 자정식 있잖아 मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है আপুনি অকনমান ডিসকাউন্টত দিব লাগিব गजब बेइज्जती है नो थानानैनो लायलाय नाङा नामा जोंहा
जोंना नै बिमाना फैसा दोनग्राया नै सिक्रेट जा गोदौबाय नै ओमफ्राय अनलाखौ ओरै दैयाव मिक्स खालामना लाग्रोबाय एरबाय थादों So guys, आङो दा ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय आरो मोनजोब्बाय ओमफ्राय दसे ओरैनो नै ओरै खोथिया फोनाय ओरै माने हावा नांबाय थानाय बार नांनाय स' ओमफ्राय सानै बाजैमोन दंफैयो सानैसो बिसोरो माने एसे आमथिसुवानि नि मैथा मोनजाबाय जा फेक फेक जाथारबाय हनै इहा गोथाव जादोंना जायाखै कमेन्ट होग्राया जाना लाग्रोनोसै 2000 years. आयु सारा बायगोन हरै सारा गैया दे माबा बुंदोब्रा आंनि चेनेलखौ मानसिफोरखौ साबसक्राइब खालाम थिनदो लाइक खालाम थिनदो थाब थाब 1K खालाम थिन आं बिदिखौ रायलाय रोङा मा झूठ बोल रहा है माबा रायलायनो रोङानो नेना दिनिया बेनो आरो दे आंनि फिसाजोनि चेनेलखौ बयबो अननानै साबसक्राइब खालामनानै होदो मा कमेन्ट खालामना साबसक्राइब साबसक्राइब खालामना होदो अननानै आंनि फिसाजोनिखौ खोनाबायना नोंथांमोनहा खालामना होदे ओमफ्राय आंनि दिनैनि ओंख्रिया संनाया माबायदि जानाया गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों आं फिसाजोनि ओंख्रि बिराद मोजां ओंखाम जाबाय दिनै बुंफ्लादोंसो खोमा बुंफ्लायाखैथ' आङो मोजाङैनो बुंदों स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ बाय बाय नुदोंनो बाय बाय